खुलुमबाय लोगोफोर आंनि मुङा जाबाय अनसुमा बसुमतारी आरो नोंथाङा नायगासिनो सानजारि क्रिएटर्स YouTube चेनेल आरो बे जोंनि YouTube चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना गोदान दाजानाय सानजारि क्रिएटर्सनि सानजारि निउसखौ नोंथाङा दिनै नुनो मोनगोन स' फैदो दानिया जागायदिनोसै जानो हागौ नोंथांमोननि माखासे साननो हागौ जे सानजारि क्रिएटर्सआ सानजारि निउसनि माबोरै फैखो बिसोरो शर्ट मुभिज बानायनो गारबाय नामा बा फानि भिडिअस बानायनो गारबाय नामा दा बाथ्राया जाहैबाय सानजारि क्रिएटर्सआ मोनसेबो खामानिखौ गाराखै जों शर्ट मुभिजबो बानायगोन आरो फानि भिडिअसबो बानायगोन आरो जों हानायालासे नोंथांमोननि सेराव जोंनि आंगो राव बर' रावजों माखासे इनफरमेसन होनोबो नाजागोन दानिया थांदों सेथि खौरांसिम दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जोङो गोदानै खुलिजेननाय बर'निनो गंसे हटेलनि सायाव प्रमट खालामनाय जादों हटेलनि मुङा जाबाय बर'लिया हटेल आरो हटेलनि बिगोमानि मुङा जाबाय बरेन बर' आरो हटेलनि थावनिया जाबाय रङिया ससाइटि IOC गपालनगर दानिया फैदो हटेलनि सावगारिसिम आरो हटेलनि बिगोमानिसिम गाइस बेनो जाबाय बर'लिया हटेला हटेलनि बेनारा बेनो जायगाया जाबाय गपालनगर रङिया नैबे ससाइटिनि खाथियावनो रङियानि ससाइटिनि खाथियावनो मोनो थ' दा फै जों एसे हटेलनि मालिकजों सावरायनोसै हेलो गाइस नै बिथाङानो जाबाय हटेलनि मालिक नै बर'लिया हटेलनि जों नै बिथांनि थ्रु जोङो दिनै माने जोंनि भिडिअखौ बानायदों दा नै दिनै हटेलनि अपेनिं दिनाव नै आदानिफ्राय नोंथांमोना मिथिदो बे हटेलाव मा मोननाय जायो दा जायखिजाया मा आंनि हटेलाव मोनगोन जेनेबा अमा बेदर आरो हांसो थागोन ओमफ्राय बोरमा थागोन लकेल ना फिसा थागोन आरो अन्न भेराइटिस बुस्थु मोनगोन आरो बेनिफ्राय ओंखामनि बाहेराथ' माबाफोर मोनगोन ओंखामनि बाहेरा थागोन रुल परथा थागोन रुल परथानि लोगो जेनेबा बायदि आरो बुस्थु आसार थासार चाउमिन सब आरो ओमफ्राय बिनि बाहेरा साहाबो स्पेसियेलि साहा जेनेबा थागोन आरो ओरैनोथ' हटेलाथ' माने सप्तासेयाव माने कन्टिनिउ खुलिगोन सानसेबो थाया आदा माने हटेलनि नामखौ मोजां खिन्थाना हटेलनि नामा आंनिया जाबाय बर'लिया हटेल बे जायगाखौ खिन्थादो जायगाया जाबाय नैबे IOC गपालनगर रङिया नै ससाइटिनि इथिंफ्राय फैबा मोनो रोङियाव थेंक इउ गाइस नोंथांमोना मिथिनो मोनबाय गासैबो नै खाथिनि मानसिफोर नायदोंबा नै आदानि हटेलाव हाबफैनानै ओंखाम जाबानो जाबाय ओंखाम जायो मा जायो गासैबो मिथियावनो बर' हिसाबै गाइस नोंथांमोनाथ' माने दासो हटेलनि मालिकनिफ्राय मिथिनो मोनबाय बे हटेलाव मा मोनो हटेला अबेखिनियाव दं मा होनाय जायो स' दा जों फै माने हटेलनि जाग्राफोरनिफ्राय एसे डिटेल्स लायनोसै बिथांमोना जानाय माबाय kita mana bonat kita kan Aku dah kena ni motor kami akan dah isu yang ada. Ada yang dah di sini resipi palu berteman. Gua dah bilang dia beli botai ya. Ini mangkok, ini mangkok. Orang kami dah ini aku bisa dibahasa program. Itu boleh lagi ini pada yang guna. Aduh amar ini mana yang asal kita amar itu hijau bos tu ya. Yang ada bila baca dengan di store. Lagi mana sah? Ambo. Mau itu? Jadi guys, ini kiki bayar ni? नाम जाए Oh. Benar itu. Kamu kan saya menjadi. Kamu menjadi. Oh. Benar kamu nak micik mana? Litsi bisa boleh lagi berapa? Manipulasi micik. Dan नोंथांमोना नुनो मोनदों बर'लिया हटेलखौ आरो गिबियावनो आंनिफ्राय नोंथांमोननि सेराव निमाहा बिनाय थाबाय मानोना बे हटेलनि सोमोन्दै जों नांगौखिनिखौ मेनसन खालामनो हायासै आरो बिनि जाहोनानो जाबाय हटेलखौबो जोबोद हाखु दाखुनि गेजेरजों अपेनिं खालामनाय जादों जायखिजाया नोंथांमोना मिथिनो मोनबाय बर'लिया हटेला मा अबाव दं मा मोनो आरो मा मोना स'
नोंथांमोना माब्लाबा रङियाव थांब्ला बे हटेल हाबो दाबाव मानोना बेयाव बर'नि गासैबो रोखोमनि जानाय लोंनायखौ मोननाय जायो जायखौ गुबुन हटेलफोराव मोननाय जाया स' गाइस थेंक इउ दिनैनि थाखाय बेखिनियानो नोंथांमोना बिब्दिनो जोंनि सानजारि क्रिएटर्स चेनेलनिफ्राय माखासे शर्ट मुभिस आरो फानि भिडिअस आरो निउसखौ नुनो मोनबाय थागोन आसा खालामो सानफ्रोमबो नोंथांमोननिफ्राय अननाय आरो सापर्टखौ जों मोनबाय थायो दिनैनि थाखाय बेखिनियानो थेंक इउ जय बर' हारि